फ्रेंड्स दिनै मोनसे बाथ्रा रायलायगोन जोङो बे जाबाय मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होखांबाय दाना मानसिफ्रा बिराद होंगो दोंगो माबे स्ट्रिमाव एडमिशन लागोन साइन्सआव लागोन ना कमार्सआव लागोन ना आर्ट्सआव लागोन आं दिनै मा स्ट्रिमखौ लानो बोरै लानो स्ट्रिमखौ बोरै सिलेक्शन खालामनो बेनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों जोंनि मानसिफ्रा एडमिशनखौ माने लानायाव बिराद माने हाखा दावराव बा गोनो गोथो जायो माखौ लागोन साइन्स लागोन ना आर्ट्स लागोन ना कमार्स लागोन ना स' मा मोनसे स्ट्रिमखौ लागोन माने बासिख'नायाव बिराद मोनसे माने गोरा मोनसे बिराद माने माखौ लागोन माखौ मागोन मोनसे गोब्राब थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जायो दिनै बे बिथिङाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों बे जाबाय नोंथाङा जि स्ट्रिमखौ लाया मानो गिबियाव बुंनो नागिरदों आङो साइन्स स्ट्रिमखौ लानानै मानसिफ्रा गोबां माने माबायो बिराद मोनसे सिमां सुजुयो सोरबा 60% 90% 100% मोननाय स्टुडेन्टफ्रा स्ट्रिमजों मार्क्सखौ लानानै आं 90% मोनदों आङो साइन्स लाथारनि आङो 30% मोनदों आर्ट्स लानांगोन आङो 60 एबा 50% मोनदों कमार्स लानांगोन न' एक्चुअलि नोंनि स्ट्रिमा मार्क्सजों जानाङा मार्क्सनि सायाव सोनारनानै जानाङा आङो 90 मोनदों आं कमार्स लाथारनांगोन आङो 80 मोनदों आं साइन्स लाथारनांगोन आङो 30% मोनदों आङो आर्ट्सआव लाथारनांगोन न' नोङो माखौ लुबैयो नोङो माखौ लानो लुबैयो हमना ला सासे 60% मोननाय स्टुडेन्ट 60% मोननायखाय आं लाग्रोनि 60% मोनदों आङो नोङो माखौ लानो लुबैयो 60% मोननायखाय साइन्स लानो ओरै नङा बा आङो 30%ल' मोननायखाय आर्ट्स लानो ओरै नङा 30% मोननायाबो कमार्स लानो हायो बा 30% मोननायाबो बबेयावबा सुबिदा मोनोबा साइन्स लानो हायो नाथाय साइन्स लानो एसे मार्क्सनि बुरजा हमनानै होनाय जायो कलेजफोराव थ' बेनिखायनो नोंथाङा जि स्ट्रिम लाया मानो नोंथाङा गोसो जानाय नोंथाङा लुबैनाय स्ट्रिमखौसो लागोन बे मोनसे फेशन जानांगौ फेशन साबजेक्ट एन्ड स्ट्रिम सेलेक्शन शुड बी अ पेशन नोंथांनि लुबैनाय गोसो गोरबोजों लुबैनाय स्ट्रिमखौसो सायख'नांगौ सोरनिबा प्रेसाराव नों 60 मोनदों साइन्स लाथारनांगोन न' नोङो जि स्ट्रिम लाया मानो बे स्ट्रिमखौ नों गोसो होथाबना फरायनांगोन आंनिया बेखौनो बुंनो नागिरदों नोङो जि स्ट्रिम लाया मानो आं बुंदों बेनिखायनो जायफोरा मेट्रिक पास जादों बिथांमोननि बिमा बिफायाबो नैबे भिडिअखौ नायनानै बुजिनो नाजा एबा आं मोजां मोनगोन आंनि बुंनायनि ओंथिखौ आं मा फोरमायनो थांदों नोंथांनि गथ'आ 60% 90% मोनदों 10% मोना मानो नोंथांनि गथ'आ मा स्ट्रिम लानो लुबैदों माबे स्ट्रिमाव माने बिराद बिहा माने लुबैनाय दं लानो थाखाय बै स्ट्रिमखौसो होगोन नाथाय पार्सेन्ट मोननायनि थाखाय बियो नैबे पार्सेन्ट नैसिनि पार्सेन्ट मोनदों आर्ट्स लानांगोन नैसिबां पार्सेन्ट मोनदों साइन्स लानांगोन बिदि नङा पार्सेन्टनि सायाव सोनारनानै मार्क्सनि सायाव सोनारनानै स्ट्रिमखौ सायख'नो नाङा नाथाय नोंथांनि गोसोनि लुबैनायनि सायाव सोनारनानैसो स्ट्रिमखौ सिलेक्शन खालामनांगौ दाना आङो बुंनि जोंनि मानसिफोरनि साननाय हनायफ्रा गोबां नेगेटिभ दाना हमना ला सासे मानसिया 60% मोनबाय 60% मोनबाय बियो साइन्स लानो लुबैदोंबा साइन्स ला आर्ट्स लानो लुबैदोंबा आर्ट्स ला कमार्स लानो लुबैदोंबा कमार्स ला खिन्थु जोंनि मेन्टेलिटिया नैबायदि जानांगौ हमना ला जोंनि बांसिन समाजाव मोनसे मेन्टेलिटि नुनो मोनो सासे फरायसाया हमना ला 60% मोनबाय बियो आर्ट्स लाबाय आर्ट्स लानाय लोगो लोगो मा जायो मेन्टेलिटिया आरो बै जिथु नेगेटिभ थिंकिं नेगेटिभ मेन्टेलिटियानो मानसिखौ डिस्ट्राक्शन बानायो मानसिनि लाइफखौ आरो फिउचार केरियारखौ डिस्ट्राक्शन बानायो सासे 60% मोननाय फरायसाया जुदि आर्ट्स लायोबा जोंनि मानसिफ्रा मा बुंगोन ओइ खावला नोंथ' मेट्रिकखौ 60% मोनबाय मा स्ट्रिमाव एडमिसन लाखोलै आं आर्ट्सआव लाबायलै आदै दादै आदा होनना बुंबाय हे ते आर्ट्सआवसो लाबाय नालाय जोंनि मेन्टेलिटिया माबायदि आर्ट्सआव लादों होननाय खोनानाय लोगो लोगो जों माबायदि सानदों हे तेरिगा आर्ट्सआवसो लाबाय नालाय डेट इज द नेगेटिभ मेन्टेलिटि that leads us to the distraction that leads us to the failure बै जिथु मेन्टेलिटि थेट तेरिगा आर्ट्सआवसो लाबाय नालाय होननाय जि मेन्टेलिटि बै मेन्टेलिटियानो बै फरायसाखौ 10% बेखौ डिमरेलाइज खालामखाबाय डिमटिभेट खालामखाबाय बेखौ थारमाने मा बोरमायखौ आर्ट्सआ जेबो गैया
आर्ट्सआव लानायनि थाखाय बिनि जिबना धंख जाबाय बेबायदि मोनसे मेन्टेलिटिया फोरमायदों थेत तेरिगा आर्ट्सआवसो लाबाय नालाय होननाय माने थारमाने मा आर्ट्सआ जेबो गैया थारमाने बै फरायसाखौ डिमटिभेटेड खालामबाय दाना जेरावबो दाना बै फरायसायाबो साननोसै दाना नोंखौ सोंबाय खावला नोङो बबे एडमिसन लाखोलै सोरबा लोगो सासेया सोंबाय आरो आं आर्ट्सआवसो लाबायलै दाना फरायसानि मेन्टेलिटिया माबायदि जाखोनाय आं आर्ट्सआवसो लाबायलै होननाय माने मा आं आर्ट्सआवसो लाबायलै थारमाने आर्ट्सआ मोनसे स्ट्रिमा बिराद दुर्बल स्ट्रिम बियो बेनिखायनो नोंनि फरायसानि साननाया माबायदि जानाया मा फरायसायाबो माबायदि फिननाय होनोसै दानिया आं आर्ट्सआवसो लाबायलै ओरै बुंगोन आरो थारमाने आर्ट्सआवसो लाबाय माने आं एख' गैयि जेबो गैयि स्ट्रिमखौ आं लाबाय आरो बेबायदि मेन्टेलिटिजों डेभेलप खालामनानै लायो गावबा गावनो जों गावबा गावसो डेभेलप खालामनो हायो आं आर्ट्ससो लाबायलै हो नों आर्ट्ससो लाबायना थेत तेरिगा जों गावबा गाव मेन्टेलिटिखौ डेभेलप खालामनानै लायो आर्ट्सआ गाज्रि स्ट्रिम खिन्थु नोङो जि स्ट्रिम लाया मानो आर्ट्स साइन्स कमार्स नों जि स्ट्रिम लाया मानो नोङो बे स्ट्रिमखौनो गोसो होथाबनानै फराय नोङो 90% लाखि जि स्ट्रिमाव फराया मानो 100% लाखि नोङो जि स्ट्रिम फराया मानो मेजर ला नोङो इक'नमिक्स इंलिश बा जेखिजाया साबजेक्टआव मेजर ला 90% स्टेन्ड खालाम नोङो 80% 90% लाखि गाबोन नोङो केरियार दानो हायाबा आंखौ बुं नों आर्ट्सआवनो ला नों साइन्सआवनो ला नों कमार्सआवनो ला नोङो जिखौ लुबैयो नोङो बेखौसो लानांगोन थारमाने बेनिखायनो नोङो जि फराया मानो आर्ट्सआनो जाथों साइन्सआनो जाथों कमार्सआनो जाथों नोङो जि साबजेक्ट लाया मानो बै साबजेक्टखौ नोङो गोसो होथाबनानै फराय खिन्थु नोङो बे मेन्टेलिटिखौ लानाङा जे हे आं आर्ट्ससो लाबायलै बै मेन्टेलिटिखौ लानाङा आरो बै मेन्टेलिटियानो मानसिखौ आर्ट्स बेनिखायनो नाय साइन्स स्ट्रिमाव फरायनायनि फरायसा आरो आर्ट्स स्ट्रिमाव फरायनाय फरायसा कमार्स स्ट्रिमाव कम जाखायो आर्ट्स आरो साइन्सखौ लानि साइन्सआव फरायनाय फरायसानि पास जानायनि जौखोन्दोआ बांसिन जायो आरो आर्ट्सनि हायार सेकेन्डारिनि एग्जामनि पास जानायनि जौखोन्दोआ खम जायो मानो जों मिथिगौ आर्ट्सआ सहज आर्ट्सआ माने गोरलै साइन्सआ गोरा नाथाय नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नोजोर हो हायार सेकेन्डारि एग्जामनि रिजाल्ट होखालि नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ साननानै नाय हायार सेकेन्डारिनि पास जानाय अनजिमानि जौखोन्दोआ बांसिन जायो आर्ट्सनिख्रुइ थारमाने मानो आर्ट्सआ जुदि गोरलै साबजेक्टबा मानो बिनि पास जानायनि आर्ट्सनि हायार सेकेन्डारि फाइनेल एग्जामाव पास जानायनि जौखोन्दोआ मानो खम जायो आरो साइन्सआ जुदि बिराद गोरा साबजेक्टब्ला बे गोरा साबजेक्टआव हायार सेकेन्डारि फाइनेल एग्जामाव पास जानायनि जौखोन्दोआ मानो बारा जायो गोरलैयावसो खम मानसिफोरा पास जायो आरो साइन्स गोरा साबजेक्टआवसो बांसिन मानसिफोरा पास जायो कारना मा कारना येस सहज मार बियो आरो बै सहजखौनो जोंनि मेन्टेलिटिया जोंखौ डिमरेलाइज खालामो आं साइन्स लालै आं आर्ट्ससो लादोंलै आर्ट्सआ सहज फरायाबाबो जायो आर्ट्सआ जोंनिया सहजलै आरो साइन्स लानाय फरायसाफोराबो आर्ट्स लाग्रा स्टुडेन्टफोरखौ बुंगोन हे नोंसोरनिया आर्ट्सलै सहज नोंसोरनिया फरायाबाबो जायो ओरै बुंगोन साइन्स लानाय फरायसाया आर्ट्स लानाय गथ'खौ बेबायदि बुंगोन नोंसोरनिया आर्ट्स स्ट्रिमसो र' बारा फरायाबाबो जायो आरो आर्ट्स लाग्रा फरायसायाबो गावबो बुंना लागोन जोंनिया आर्ट्ससो बारा फरायाबाबो जायो मेन्टेलिटि बै मेन्टेलिटियासो गोरलै साबजेक्ट आर्ट्स स्ट्रिमाव फरायनाय फरायसाफोरखौ खम बिबाङाव पास जाहोयो उथ्रिसार जाहोयो बेनिखायनो साइन्सआव फरायनाय फरायसाफोरासो बांसिन जौखोन्दो बांसिन फरायसाफोरा पास जायो आर्ट्स एबा सहज साबजेक्ट जायखौ जों बुङो बे सहज एबा गोरलै साबजेक्टआवसो खम मानसिफ्रा पास जायो फार्स्ट डिभिजन मोननायनि अनजिमायाबो साइन्सआवसो बारा जायो फार्स्ट डिभिजन मोननायनि अनजिमाया आर्ट्सआवसो खम जायो कारना मा सहज मार्केटआव सहजआवसो जोङो इजियावसो जोङो बांसिन मानसिफ्रा फेल जायो गोरायावसो बांसिन मानसिफ्रा पास जायो कारना मा कारना मोनसेल' बे जाबाय जोंनि नेगेटिभ मेन्टेलिटि नेगेटिभ साननायल'सो बियो आरो बै नेगेटिभ साननायानो बांसिन फरायसाफोरखौ गार्जेनफोरा फेल खालामो फरायसाफोराबो गावसोरखौनो फेल खालामनानै लायो मानि थाखाय बै नेगेटिभ मेन्टेलिटिनि थाखाय नोङो जि साबजेक्ट फराया माने बेनिखायनो गोरलैयानो जाथों मायानो जाथों मालाबाबो गोरलै जानो हाया सब बुस्थुआ माबायदिखौ टान होनना बुंनो जोङो माबायदिखौ गोरा होनना बुंनो नाथिं इज डिफिकाल्ट जेबो बुस्थुआनो गोरा गैया बेयाव माखौ गोरा होनना बुंनो जोङो जेबो बुस्थुआनो गोरा नङा मानोना आर्ट्सनि फरायसा सासेयाबो 90% मोननो हानाय केपासिटि थायो गोबां मोजां फरायोबा साइन्सनि फरायसा सासेयाबो 100% मोननो हानाय केपासिटि थायो मानसिनियाव होमबा सब साबजेक्टखौनो 100% मोननो हानाय मानसिनि केपासिटि दङ होमबा माया टान माया गोरा माया डिफिकाल्ट माया गोब्राब होननाय जिनिसानो गैया जास्ट बेयाव टाइम सम होनायनिल'सो बाथ्रा नोङो बांसिन सम होना फरायनो हादोंबा
नोङो बांसिन गोसो होथाबना फरायनो हादोंबा जेबो बुस्थुआनो डिफिकाल्ट आरो गोब्राब होननाय जिनिस गैया बेयाव थ' साइन्स लादोंबाबो नों बेखौ फरायथाबोब्लानो फोरोंगिरिया बुजायनायखौ मोजां गोसो होथाबना नायोब्लानो नों बेखौ गोरलै मोनगोन आरो बुजि मोनगोन आर्ट्सआनो जाथों नों इन्टारनेसनेल पलिटिक्सनि बाथ्राखौ नोङो गोसो होथाबना फरायाबा नों बेखौ मालाबाबो बुजि मोननाय नङा दा बेबायदि दाना साइन्स फरायोब्लाथाय नोङो थाब-थाबनो केरियार बानायनो हानायनि चान्सेसा बारा जायो साइन्स लायोबा नोङो कम्पिटिटिभ एग्जामाव थाब क्रेक खालामनो हायो नोङो साइन्स लायोबा नों हायार सेकेन्डारिनि उनाव नों कम्पिटिटिभ एग्जाम क्रेक खालामनानै थाब साख्रि मोननायनि चान्सेस थायो आर्ट्स लायोबा खिन्थु नोङो मेथामेटिक्सफोरखौ जोङो बांसिन गुरुत्व लाया आर्ट्स साबजेक्टखौ लायोबाथाय मेथामेटिक्सफोरखौ जोङो बांसिन गोसो होनाय जाया आर्ट्सनि फरायसाफोरा खिन्थु साइन्स स्ट्रिमनि गथ'फोरा मेथामेटिक्सखौ बांसिन गुरुत्व होनाय जायो मेथामेटिकेल फर्मुलाफोरखौ बांसिन गुरुत्व लानाय जायो बेनिखायनो साइन्स स्ट्रिम लायोबाथाय थाब केरियार दानो हानाय बा थाब साख्रि फिसा फिनला साख्रि मोननायनि सुबिदाया थाब जायो खिन्थु आर्ट्स लायोब्लाबो खिन्थु नोङो रियेलि आर्ट्सआ गोरलै साबजेक्ट मार बियो खिन्थु नोङो बै गोरलै साबजेक्टखौ नोङो गोसो होथाबना जुदि नोङो 90% 80% लाखिनो हायोबा हायार सेकेन्डारि फाइनेल एग्जामाव 90% नोङो माने ग्रेजुवेसनाव आर्ट्स ग्रेजुवेसनाव नोङो 90% लाखिनो हादोंबा बै साइन्स साबजेक्ट फरायनानै हायार सेकेन्डारि एग्जामाव 30-40-50% मोननाय एबा बिएससिआव 30% मोननायनिख्रुइ बे आर्ट्स लानानै 90% मोननायनि फरायसाया बांसिन डिमान्ड गोनां मार्केटआव बुजि मोनदोंना घटनाखौ थारमाने मा साइन्स लानाय सासे फरायसाया हायार सेकेन्डारियाव 50% मोनदों आरो साइन्स लानाय सासे फरायसाया बिएससिआव 50% मोनदों नाथाय आर्ट्स लानाय सासे फरायसाया हायार सेकेन्डारि फाइनेल एग्जामाव 90% मोनदों आरोबाव आर्ट्स लानाय फरायसाया बिए फाइनेल एग्जामाव 90% मोनदों बै साइन्स लानानै फरायनाय फरायसाया हायार सेकेन्डारियाव 50 बिएससिआव 50 मोननायनिख्रुइ आर्ट्स लानानै फरायनाय फरायसाया जुदि 90% हायार सेकेन्डारि फाइनेल एग्जाम आरो बिए एग्जामाव 90% लाखिनो हायोबा बै साइन्स फरायनाय फरायसानिख्रुइ बै आर्ट्स फरायनाय फरायसानि डिमान्डआ मार्केटआव बांसिन बे आर्ट्स लानाय फरायसाया बांसिन केरियार बानायनो हागोन बियो जुदि बियो बे गोरलै साबजेक्ट होननानै जानला मानला फरायाब्लासिनो गोसो होथाबना फरायनानै जुदि मोनफ्रोमबो फाइनेल एग्जामाव हायार सेकेन्डारि आरो बिएआव 90% लाखिनो हायोबा हायार सेकेन्डारि आरो बि एग्जामाव गेरान्टि होननानै बुंगोन बे साइन्स लानाय फरायसानिख्रुइ बियो थाब केरियार बानायनो हागोन खिन्थु साइन्स लानानै फरायनाय फरायसायाबो जुदि बियो मोजाङै फरायोबा बियो खिन्थु थाबनो केरियार बानायनो हानाय चान्सेसा बांद्राय दं साइन्स लानाय फरायसानियावबो मानोना साइन्स लानाय फरायसाया मेथामेटिक्स आरो बेबायदि मेथामेटिक्स टाइपनि फर्मुला बा बेबायदि सलुसन प्रब्लेमफोरखौ थाब सलुसन खालामनो हानाय केपासिटिया बांद्राय जायो बेनिखायनो साइन्स स्ट्रिम फरायनाय फरायसाफोरा हायार सेकेन्डारि पास जानायनि उनाव गोसोबा बिसोरो थाबनो साख्रि मावनो हायो साइन्स स्ट्रिम लाग्रा फरायसाफोरा थाब केरियार बानायनो हायो फिसा फिनला साख्रि मावनानै माने जिबनखौ दानो हायो आरो साइन्स लाग्रा फरायसाफोरा लाब दं साइन्स लाबाबो आर्ट्स लाबाबो लाब दं आंनि ओंथिया बेसो दा बेनिखायनो बुंदों नोंथांमोना साइन्स मेट्रिक पास जानायनि उनाव स्ट्रिम सिलेक्सन खालामनायाव मालाबाबो गोनो गोथो जानाङा नोंथाङा माखौ फरायनो लुगैदों आर्ट्स फरायनो लुगैदोंबा आर्ट्स ला साइन्स फरायनो लुगैदोंबा साइन्स ला कमार्स फरायनो लुगैदोंबा कमार्स ला नाथाय जि साबजेक्ट लाया मानो गोसो होथाबनानै 100% एफर्ट होनानै दिननिफ्राय फराय जि साबजेक्ट लाया मानो मोनफ्रोमबो फाइनेल एग्जामाव 90% लाखि आर्ट्सआनो जा साइन्सआनो जा कमार्सआनो जा इभेन आर्ट्सबाबो नोङो मोनफ्रोमबो फाइनेल एग्जामाव 90% लाखिनानै जुदि नोङो पास खालामनो हायोबा नोङो थाबनो केरियार बानायनो हागोन आरो नोंनि जिबना मालाबाबो फेलार जाया अके बाय बाय सी यू नेक्स्ट